बिटिसि एसेम्ब्लिनि अथम सेसन जानानै थांबाय बे अथम सेसनाव जोङो सावरायनो थाखाय 50टा जोङो प्रश्न उत्थापन खालामदोंमोन आरो बे प्रश्नफोरखौ रायलायनो थाखाय जोङो साननै बा सानथामनि हाबाफारि लाजानो लुबैदोंमोन किन्तु बिटिआर सरकारा मात्र सानसेल' समय लानानै दिनैनि अथम सेसनखौ बारहोबाय तो जोंहा गोबां माने समस्यानि सायाव बिसयनि सायाव रायलायनांगौ दङमोन दा रायलायनायखौबो बिथांमोना माने कुनु प्रायोरिटी होआलासेनो दिनैहाय खालि अथम सेसनाव एडिशनेल बाजेट एप्रुभ खालामनानै लाबाय आरो 8टाल' प्रश्ननि सायाव बिसयनि सायाव रायलायनाया जानानै थांबाय दा जोंहा बिसेसकै माखासे बिसयनि सायाव जोंहा रायलायनांगौ दंमोन दा बेफोरनो जाहैबाय मुलथे जे थ्रिप होननाय मोनसे NGO बिटिआर सरकारा मोनसे थ्रिप होननाय NGO खौ बिटिआरआव अफिस सालायनो थाखाय कन्ट्राक्चुएल बा कन्ट्रेक्ट खालामनानै बिथांमोना खामानि मावबोबाय थादों गासै बेवहाय अफिसारफ्रा गासै 94 जन माने बेवहाय एपइन्टमेन्ट खालामनानै बाहेरानिफ्राय गुबुन जायगानिफ्राय बिथांमोना बबे केटेगरिनि बबे लेभेलनि एक्सपिरियेन्स एडमिनिस्ट्रेशन मा लेभेलनि बिथांमोना मा दङ बेखौ जोङो हयथ' बुजिजोबनो हायाखिसै अब्लाबो 94 जन बिथांमोना थ्रिपनि अफिसार स्टाफ बे बिटिसि एरियायाव खामानि मावगासिनो दं दा बेवहाय जिथुनाखि बिथांमोननि सेलारि बे सेलारिखौ नायनानै जों बागदावदों जे दिनैहाय हयथ' बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारियाबो माने बिसिबां माने लाख थाखा दरमाहा बाहायो किन्तु बे बिथांमोननि जिथुनाखि सार्भिस बे सार्भिसा जाहैबाय स्टार्टिं साख्रि कारन बिथांमोना बबेनिफ्रायबा डिपुटेसनाव फैयाखै बबेबा साख्रिनिफ्राय प्रमोसन लानानै फैयाखै बा बहानिफ्राय बा बिथांमोना ट्रेन्सफार लानानै फैयाखै बिथांमोना दिनैसिमबो माने 1.5 बोसोर जाबाय खामानि मावजेननायनिफ्राय बिथांमोना दिनै गरसेबो फैसा बा दरमाहाखौ होआखै दा बेखायनो जोङो बिटिसि गभर्नमेन्टनो जोङो बेखौनो अनुरद खालामनो थाखाय जोङो प्रश्न खालामदोंमोन जे सोरनोबा पेमेन्ट होयो आरो सोरनोबा पेमेन्ट होआ मानो माइगाब आरो मानो जुजाइ खालामनाय जादों जों बेखौ जों सोंदों आरो दिनैहाय सोरबाया मोनो आरो सोरबाया मोना मानो बिदि खालामनाय जादों जों बिनि सायाव बिथांमोनाव जोङो प्रश्न खालामदोंमोन नाथाय बिथांमोना बे प्रश्ननि उत्तर होनो थाखाय साहस गैया दा बिनिफ्राय जिथुनाखि 3rd ग्रेड 4th ग्रेडनि साख्रि एपइन्टमेन्ट होनायनि खेत्रआव दिनै बिटिसिआ 2020आव गठन जाबाय बिटिआर गभर्नमेन्टआ गोदान गभर्नमेन्टआ 2021 थारिखनि 25 नभेम्बराव पार्सनेल डिपार्टमेन्ट गभर्नमेन्ट अफ आसाम प्रिन्सिपाल सेक्रेटारि बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट आगोलनि WPTDC डिपार्टमेन्ट आसाम गभर्नमेन्टआव मोनसे सिटिक लिरदों बे सिटिकआनो जाहैबाय जे नोंथांनि माने कन्ट्रलाव थानाय डेट मिन बिटिसि एरियायाव एन्ट्रास्टेड साबजेक्ट बा डिपार्टमेन्टआव बिसिबां 3rd ग्रेड पोस्ट आरो 4th ग्रेड पोस्ट आरो गेजेटेड पोस्ट खालि दङ गासैखौबो हरजोबनो माने हरनो थिनदों आरो बे माने रिफारेन्सआ जाहैबाय आसाम गभर्नमेन्टनि डिसिसन मथे गासैबो आसामाव सारा आसामाव माने जिथु 3rd ग्रेड 4th ग्रेड आरो विभिन्न माने केटेगरिनि जिथु पस्टफोर बे पस्टखौ सारा आसामाव सिंगल रिक्रुटमेन्ट बा सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट कमन माने रिक्रुटमेन्ट पलिसिजों फिलआप खालामनायनि थाखाय आसाम गभर्नमेन्टआ डिसिसन लादों आरो बै डिसिसन मथेनो बिटिसिआव थानाय
जिथु भेकेन्ट पस्ट बै भेकेन्ट पस्टखौबो फिलआप खालामनो थाखाय नोंथांमोना जोंनो बिसिबां पस्ट दं बेखौ हरनांगौ होननानै स्टिक हरदों आरो बे स्टिकनि रिफारेन्स लानानै वेलफेयार डिपार्टमेन्ट वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्टनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जोंनि माने साहु माने मुकेश चन्द्र साहु प्रिन्सिपाल सेक्रेटारि टु दा गभर्नमेन्ट अफ आसाम बिथाङा जोंनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ स्टिक लिरदों जे 6 नभेम्बर 2021 सनाव आरो बिथाङा गथै बिटिसिनि माने गोग्लैसोनानै थानाय माने नन फिल्ड आप भेकेन्सि पस्टखौ जोंनि सेक्रेटारि माने बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिथां जतिन बरा एसिएसआ माने गासैबो डाटाफोरखौ हरदों आरो बेखौ बिथाङा 1 जुलाइ 2021 आव हरदों आरो बिथांनि हरनाय मथे जोंनि बिटिसिआव 2021 सननि जुलाइ 5 सिमाव टटेल 4 ग्रेडआव 145 टा पस्ट ड्राइभार पोस्ट माने 36 टा पोस्ट आरो 4 ग्रेडआव 1972 टा पोस्ट टटेल 2153 टा पोस्ट जोंनाव भेकेन्सि जानानै दङ आरो बेजों लोगोसे गेजेटेड पोस्टआ 372 टा पोस्ट खालि जानानै दङ होननानै बिथाङा बे स्टिकखौ हरदों आरो बे स्टिक हरनाय मर्मै दिनै स्टेट गभर्नमेन्टआ बेफोरखौ फिलआप खालामनो थाखाय इन्टारभिउ लादों इन्टारभिउ लाबाय दा बे दिनैनि हाउसआव जों बेखौनो स्ट्रंलि जों बुंनाय जादों कुनु मथैबो 6 शेड्युलनि भारतनि संबिधाननि 6 शेड्युलनि क्षमताजों बिटिसिखौ दाफुंनाय आरो जोंनो हरनाय पावार डेलिगेशन अफ पावार बे जिथुनाखि जोंनि लेजिस्लेटिभ पावार एजुकेटिभ पावार जिथु फाइनेन्स पावार बे फाइनेन्स पावारा जाहाथे कुनु धरनैबो डाइल्युट जाया बेनि थाखाय जोङो आसाम गभर्नमेन्टखौ दिनै अनुरोध खालामदों माननीय जोंनि आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो दिनै अनुरोध खालामदों जाहाथे जोंनि बै बिटिसि ओनसोलाव थानाय 3 ग्रेड आरो 4 ग्रेड पस्टखौ बिटिसिनोनो होनाय क्षमता मथे जाहाथे जोंनो फिलआप खालामनो होयो कुनु धरनैबो जाहाथे जोंनि 3 ग्रेड आरो 4 ग्रेडआव बा 4 ग्रेडखौ जाहाथे माने स्टेट गभर्नमेन्टआ माने फिलआप खालामा जों बेखौ दिनै अनुरोध खालामदों आरो जों आसा खालामदों जोंहा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि माननीय मुख्यमन्त्रि बिथांनि सायाव जों फोथायनायखौ लाखिबाय बे बिथाङा जोंनि जिथुनाखि एसेम्ब्लियाव जोङो अनुरोध खालामनाय खोथाखौ बिथाङा खोनासंगोन आरो बिथाङा निस्सय दृष्टिगोचर खालामगोन बिथांखौ जाहाथे बिथाङा बिटिसिआव दिनैसिम थानाय जेसेबां भेकेन्सि पस्ट बे पस्टफोरखौ थाबैनो फिलआप खालामनो थाखाय SIU एप्रुभेल हरो आरो बिटिसि गभर्नमेन्टआ जाहाथे बे जोंनि जिथुनाखि माने भेकेन्सि पस्ट बे भेकेन्सि पस्टखौ थाबैनो जाहाथे फेब्रुवारि मासनि दिनै गोबां प्रभिन्सियेलाइज कलेजनि फेकाल्टिफ्रा नन स्टाफफ्रा बेथनखौनो मोनाखै गोबां जुनियर कलेज सेनियर सेकेन्डारि माने स्कुलफोर बिथांमोना फेब्रुवारि मासनि फैसाखौ दाबो मोनाखै आरो बिथांमोननि जिथुनाखि मोननांगौ जिथुनाखि मास मोनसेनि दरमाहा बेखौ बिटिसि गभर्नमेन्टआ होनो हायैया बे बिटिसि सेक्रेटारियेटनि इनसिनसियारिटि आरो बिथांमोननि माने सिरियास गैयै खामानि मावनायावनो जादों होननानै आं सानदों आरो दिनैसिमबो बिथांमोननि दरमाहा होनायनि थाखाय दिनै स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय माने साप्लिमेन्टारि बाजेट खालामनानै लाबोनांगौ साप्लिमेन्टारि बाजेट होनानै बिथांमोननि दरमाहाखौ जोङो बिख'नानै लाबोनांगौ बेफोर हाबाफारिखौ जुदि बिटिसिनि सेक्रेटारियेटआ जुदि सिनसियारलि खामानि मावाबा बिथांमोना बे गावसिनि मोननांगौ मास मोनसेनि दरमाहा बे दरमाहाखौ माला मोनगोन बिनि कुनु गेरेन्टि गैया जोंनो प्रश्न खालामदों आरो बिनि सायावबो जोङो दिनै रायलायनो थाखाय सानदोंमोन दिनै निटकन होननाय मोनसे कनसालटेन्सि फार्म बे दिल्ली बेस कनसालटेन्सि फार्म बे कनसालटेन्सि फार्मखौ
एंगेज खालामनानै बिथांमोना थांनाय जिथुनाखि पिरियड बै पिरियडफोराव जिथु खामानि मावनाय बे खामानि मावनायनि जिथुनाखि डिमान्ड बा माने फाइनेन्सियेल सेंसननि थाखाय जिथु प्रप'जाल बे प्रप'जालखौ बिथांमोना स्क्रिनिं खालामदों आरो बिथांमोननि स्क्रिनिं खालामनाय मथैनो दानि बिटिसि गभर्नमेन्टआ कन्ट्राक्टरफोरनो पेमेन्टखौ रिलिज खालामगोन होननानै बुंदों दा बिथांमोना माने मासावनो माने 24 crore थाखा 24 लाख थाखा बिथांमोना मासे मासे बिथांमोना लायो 24 लाख एक मास मोनसेयाव बिथांमोना माने दरमाहा लायो दा बिथांमोना 24 लाख थाखानि बेसेबां खामानि मावनो हाखो मावनो हाया दिनैसिमबो बिथांमोना हाउसआव बिदि रिपर्टखौ होआखै आरो जाय निटकननि जिथुनाखि डिपार्टमेन्टेल जिथु कन्ट्राक्टरफोरनि मोननांगौ जिथु फाइनेन्सियेल लाइबिलिटिस बे लाइबिलिटिसखौ निश्चय बिथांमोना थाबैनो स्केनिं खालामना होगोन आरो बिनि सायावबो जोंहा रायलायनांगौ दं दा जायफोर कन्ट्राक्टरफ्रा खामानि मावबाय जायफोर कन्ट्राक्टर मावनाय जिथुनाखि बे न'खौनो जोङो दिनैहाय इउटिलाइज खालामबाय जाय कन्ट्राक्टरफ्रा मावनानै कालभार मावनानै जोंखौ दै बारनो सुबिदा खालामना होबाय जाय कन्ट्राक्टरफोरा जोंनो लामा बानायना होबाय जि लामाखौ जोङो दिनै बाहायगासिनो दङ बे बाहायबाय थानाय लामा दंग बान्दो आरो न' बां बेफोरनि जिथुनाखि मोननांगौ फैसा बे मोननांगौ फैसाखौबो कन्ट्राक्टरफोरनो रिलिज खालामनांगौ थाबैनो आरो बेखौ रिलिज खालामनांगौबा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जोङो लाइबिलिटिस क्लियार खालामनो थाखाय निश्चय जोङो आरोबाव फैसा जोङो आसाम सरकारनिफ्राय जोङो फैसा लाबोबावनानै जोङो बिथांमोननो पेमेन्ट होनायनि बेबस्थाखौ खालामनांगोन बा बिथांमोना निटकना जुदि स्क्रिनिं खालामखांबायब्ला आरो बिथांमोना दिनै स्क्रिनिं खालामनानै बिटिसि गभर्नमेन्टखौ पेमेन्ट खालामनो होबायब्ला दिनै बिथांमोननि पेमेन्टआ रेगुलार पेमेन्ट जानांगौ पेमेन्टआ 2021 आरो 22नि जिथुनाखि फान्ड बिथांमोना 31 मार्चनि गेजेराव बाहायजोबनांगौमोन बेखौ बाहायनो हायाखै बिथांमोना थांनाय मात्र आगस्ट मासनि 25 तारिखसिमावसो बिथांमोना फैसाखौ खरस खालामदों आरो बे खरस खालामनाय जिथु फैसा बियो माने कन्ट्राक्टरफोरनि फुराना लाइबिलिटिसफोरखौनो इउटिलाइज खालामनांदों होननानै आङो मोनथिगौ आरो जिथुनाखि कन्ट्राक्टरफोरनि जिथु लाइबिलिटिस एसअपिडिआव दिनै बाजेट जाबाय बाजेट जासेयावबो दिनैहायसिमबो माने माबाया माने जिथुनाखि बिटिसि माने डिपार्टमेन्टेल इएम बिथांमोना दिनैसिमबो बा सेक्रेटारियेटनिफ्राय एडमिनिस्ट्रेटिभ डिपार्टमेन्टनिफ्राय दिनैहाय एप्रुभेल मोननो हायाखै एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल दिनैसिमबो होनाय जायाखै होननानै जों मोनथियो दा दासिमबो जुदि 672 crore थाखानि जिथु माने एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल खरस खालामनाय जिथुनाखि एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल बे एप्रुभेला दासिमबो होआब्ला 31 मार्चनि गेजेराव 672 crore थाखा बोरै नोङो इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टआव नों बोरै बाहायनो हागोन आरो दिनै बिथांमोना मोनथिगौना मोनथिया जे डेलिगेसन अफ फाइनेन्सियेल पावार 2022 सननि स्टेट गभर्नमेन्टनि जिथु पावार माने डेलिगेसन बिनि रुल्स 2022 सननि रुल्स मथे दिनै बिटिसिनि जिथु फान्ड जिथु रिलिज जायो बे रिलिज मथे बा एडमिनिस्ट्रेटिभआ बोरै खालामनाय जायो बे मथेब्ला जोङो बुंनो हायो जे बबेबा मोनसे डिपार्टमेन्टनि माने माबाया बाजेट एलोकेसननि डाबल एडमिनिस्ट्रेसन एप्रुभेल होनो हायो से जेनेबा माने एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि बाजेट एलोकेसना 50 crore जुदि 50 crore बा बिथाङा माने 100 crore एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेलखौ देग्लायनि बोसोरावनो होखानो हायो खारन खालमासि
माने 50 बा बिथाङा 10% इनभेस्टमेन्ट मोनगोन तारमाने 55 crore जागोन 55 crore प्लस 50 crore 100 जोङो एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेलखौ होखायोब्ला खालमासिनि जिथुनाखि डेभेलपमेन्ट खामानि बे खामानिया एडभान्स जानानै थायो खालि फान्डखौल' नोङो 50 crore बारा नोङो रिलिज खालामनो हानाय नङा 50 crore रिलिज खालामखांनायनि उनाव नेक्स्ट फैसा फैनाय लोगो लोगोनो जोङो मावखानानै थाबाय नालाय खामानिया लोगो लोगो खरस खालामनो हायो बेवहाय खुनु धरनर लाइबिलिटिस गैया आरो देग्लायनि जिथुनाखि फाइनेन्सियेल रुल बे फाइनेन्सियेल रुलाव स्टेट गभर्नमेन्टआ बेखौनो एप्रुभ खालामनानै लादों